नाम्बारा ना र' होमबा आरो आंनि नाम्बारखौबो नों लाखि एक्चुअली आंना मबाइला गंनै दंखायो बे गंसेयासो जेनेबा मैया गोमाबायना आरो दंबावो न'आव दंबावो आं दा न'आव थांनानै मबाइल आरो एसे फैसा लाना फैनि बेनिफ्राय आं नोंखौ लोगो हमगोन अके दाथ' आं खामानियावसो थांखागोन दा आं फ्रि जानाय नङा बेलासे जागोन दे आरे बाबा नोङो फ्रि नङाबाबो जेबो नङा आं सासे लोगो लाना फैगोन आं रुमखौ लागिगोन नोंनि थाखाय आं बिसोरखौ फन खालामगोन रायज्लायगोन बास उनाव नोंखौ बेलासे लोगो हमगोन लागि नों खामानियाव थां जागोन दे नों खालि जेबो टेनसन दाला आं नोंनो दिनै नङाबा गाबोन बे साननैसोनि गेजेराव आं रुम नागिरनानै होगोन आरो जुदि रुम नागिरना मोनाबो नोंखौ आङो सोरबा लोगोनियावबाबो दोनथारगोन अके बेस्रा आंनि थाखाय एसेबां खस्थ' जानांगौ जाबाय बे बोरायखौसो आङो बिखौ आं गोसोबा दानो बिनि न' ससे फैनानै बिनि हाखौनो बायजोबनो हागौ आं होमब्ला आङो थांथ'नोसै दोनना फैनांगोन नामा ससे नाङा दे नोंनाबो खामानि दंबा don't worry I will go अके सान्दुङा मोजाङै दुङोब्ला हामगौमोन सानसेयावनो रानगौमोन जिफोरा एसे दोमैलुलुसो जाहांदों माथो बोथोरालाय थेवबो थाथोंसैहाय सुजुबनोसै आङो बाजै मा जाखो एसेबां बादावबासै बाजै आंना गस्ला गांनै दङ सुना होनना बाजै माने आं दा स'आव थांनो नागिरदोंमोन प्लिज बाजै आं माने मेगन मुसुगुर फुनो थांनो नागिरदोंमोन एसे सुना होनना बाजै बेखौनो सोंलायनांगौ आरो लाबो so sweet र' बाजै लाबोनि र' आङो लायथां आरो आबैनाबो जि सुनो दंसो ना माइथाय थांनाय आबैखौ सोंनानै लाबोनाय मा सुनो दङ आं सोंना लाबोनो बावदोंसो र' आंना सुखानाय दङ आबै नाङा र' होमबालाय आंनिखौनो लाबोनि आंनाबो गांनैल' सिखा बादुलि बुरि मांग्रांग्रांनो जालायबाय सोर जि सुदों सोर जि सुवा बेखौ न' नायथिंबाय थायो गावाले गाननाय गस्लाखौबो जिखौबो सुना लानो नागिरा बे बिबाजिखौनो सुनो होबाय थायो लासिंसिं लाजियाबो बे बुरिनो हाबा जानो बैसो जालायलांबाय गस्ला आंनिखौ सुनो नोंबाजिखौ नांगौ नोंना गावबा गाव सुना लानो हाया दानिफ्रायनो सुखाना लायाबा देनां सोर देनां फिसायखौनो जि सुनो होगोनसो सानबाय नामा नोङो गांनैल'सो मा जानोखाय ने बाजै ने सुगोन दे लाबो आबै हाबिला बिनि खामानिफोरखौ मावना होनाङा बियो बादुलिनि सायाव बादुलि जालांगासिनो बियो जि गांसे सुना लाया जाखांनाय थोरसिखौबो सुनो नागिरा बियो बिदि बादुलि जाबाय थाबा देनां बिखुनजोजों होखारहरजागोन बियो मा खामानियाव दे एसेबां मुखुब थायो बे सासे सिख्लाया बे सासे गथ'आ गावनि गाननाय जिखौबो सुनो सम गैया बिया बिमायाबो जेबो बुंथारा बेनिखायनो लायबारि लायदों बियो बे सासेया सुना लायो र' मावना लायो गावबा गाव बे सिखिरियानो बाप्रे जेबोखौनो मावा बियो बेरायथिंनायल' जाबथिंनायल' आरो बे गंदाब गोनना सालायनाय बे मबाइलखौ थुनायल' गांसे मोनसे खामानि मावा आं मावनो रोंखागौ दे गासैखौबो मावासै आङो खामानि मावग्रानि एफा दंखायो न'आवनो नोंलाय नोङो देलामाग्रि बुरै नोंथ' फार्स्ट क्लाससोखा खामानि मावनायाव जोंबो हाबावासो आइ दङ नं दङ लैथो दङ आरो बाजैयाबोथ' एक नाम्बारिखासो खामानि मावनायाव मालाय मेंखायाबो नंगौ बाथ्राखौथ' हायाखाया नोंजों रावबो स्लेबनो दानो जिरायखाना लायाबा देनां बिहाव बिखुनजोनि न'आव जिरायनो मोननाय नङाना फाग्लि गथ' दिम्पल बेयो न'आव फैनायनि सम नामा हरसेयाव बाव थानाय नोङो दासो न'खौ गोसोखांदों दि हरसेयाव बाव थाया सिख्ला मानसिया बेबायदि गिदिंबाय थायो नामा हर दिहर हरसेयाव बाव थानाय नों दिनैसो न'आव फैदों रियेलि पापा सेम क्वेश्चन आंबो नोंखौ सोंनो हायो दि पापा नों बे बैसोआव फिसाजो हाबा हरनायनि बैसो जाबाय बे बैसोआव मानो नों जुलि लाखौ मानो हाबा खालायखौ बे कुइसनखौ आंबोथ' खालायनो हागौ पापा नोंखौ नों मानो हाबा खालायखौ दिम्पल नोंना खुगाया बारा जादों सोरजों माबायदि रायज्लायनांगौ बेफोरखौ बावगारजोब्बाय नामा नोङो हराव लोंनाय आरो पार्टि खालायनाय बेफोरखौ खालाय नोङो मानसिजों माबायदि रायज्लायनांगौ बेफोरखौबो बावगारजोब्बाय नामा लाजिनाय सनमान जेबो गैला नोंहा नंगौ नामा बे लाजिनाय आरो सनमाननि खोथाखौथ' पापा नों आंनि सिगाङाव दा बुंसै अब्लानो मोजां जागोन बे खोथाया नोंनावसो लागु खालायो नोंहा लाजिनाय आरो सनमान गैयामोन नामा एसेबां फिसाजो गिदिर थानायाव दि नोङो बारे खनले हिनजाव गोदान लाबोबाय थायो नोंसो लाजिथावना बिफा पापा नोंसो आं नङा खोनासं दिम्पल आं जानो हागौ सानै साथाम जुलि लादों नाथाय आं रावखौबो टाइम पास खालामनो थाखाय बेयाव बिसि खालायनानै लाबोआखै आं बे न'खरखौ नायनो थाखायसो लाबोदों नंगौ नों बे न'खरखौ नायनो थाखायनोथ' लाबोदों अफ कोर्स आइ नो दैट बाट नोंनि जे हिनजावफोरा नोंखौ गारि थाङो नोंनि सम्पथिफोरखौ लानानै सनानि लांगोन सना लांगोन थाखा फैसा लांगोन आरो प्रब्लेमा मा मोनथिबाय पापा नों सासेबो मोजां सिख्ला लाबोआ
न'खर बेंग्रा हिनजावखौनो नांगौ होमबा नों मा सासे हिनजाव मोजां हिनजाव मानो लाबोआ होमबा केरेक्टार लुजफोरखौ मानो लाबोयो मोजां सिख्लाबोथ' लाबोनो हागौ नोङो न'खरखौ बेंग्रा न'खर नायग्रा नोंथ' बेबायदि सिख्ला लाबोआ लामा सामानिफ्राय जायखौ नुगोन थिखांना लाबोयो आं बेखौनो बे जोंफोरनि न'नि माबा बानायनांगौ नामा आं बेखौ आइलिंनांगौ आरो बेफोरबायदि हिनजावफोरखौ जायखौ नुगोन केरेक्टार लुजफोरखौ आं न'नि बिगोमा खालायगोन नामा सोर बुङा नोंखौ केरेक्टारलेस होननानै नों अबाव मोनथिगौ सोर केरेक्टारलेस बुङा नोंखौ बुंनांगौनि खोथा गैया पापा बडि लेंगुवेज नुबानो सिनायो आरो आंल' नङा दुनियानि बयबो मानसियानो बुंगोन नोंजों बे सिख्लाफोरादि उन्दै उन्दै सिख्लाफोरा फैदों बेफोर सिख्लाफोरा नोंखौ नोंनियाव बे धोन सम्पति थाखायल'सो फैदों रावबो नोंनि बिसि जानो फैयाखै न'खर बेंनो फैयाखै संसार नुवाखै नोङो मिथिबाय दासो उन्दै गथ' नों जेबो मिथिया संसारा माबायदि सोलियो संसारा माखौ बुङो आंबो मिथिगौ उन्दै गथ' नङा आं पापा नोंनि गासिबो सिमायानो बारजोब्बाय दिनैनिफ्राय नोंनो गरसे फैसा होला आङो मा गरसे फैसा होला अबेनि फैसा सानदों नों पापा बेफोर गासिबो सम्पतिया आंनि मामिनिसोमोन आंनि मामिनि मिथिबाय आङो बेफोरखौ खालायनो बेफोरबायदि खालायनो नोंनि हिनजाव गोदाना फोरोंदोंना आंखौ फैसा होनांला न'निफ्राय ओंखारहर बेफोरखौ नोंनि हिनजाव गोदाना फोरोंगासिनो आंखौ हरसेयावनो एसेबां फोरोंबाय दिम्पल सिमायाव थांना बाथ्रा बुं बेनोथ' बाखि दंमोन पापा नों आंखौ सोबानो बुनो बेल'सो बाखि दंखायोमोन सोबा आंखौ बुथार होखारहर बे न'निफ्राय आं मिथिखागौमोन नों आंजों बेबायदि खालायगोन होननानै पापा नों आंनि फारसे जेबो अननाय गैखाया आंनि फारसे जेबो केयार गैया रेसपन्सिबल गैया फिसाजो नालाय फिसाजो आं मा जानानै दङ मा जादोंमोन मा प्रब्लेमाव गोलैदोंमोन नों मायबा मोजाङै सोंदों नामा पापा आंखौ फैनाय लोगो लोगोथ' नों आंखौ रायदोंसो सोबानो नागिरदों बुनो नागिरदों आं जे मा जाना दंमोन नों मायबा मिथिगौ दानि खर'आव आङो थैना थाबाबो जागौमोन होमब्लासो नों मोजां मोनगौमोन बे दाखुफोरजों बुथारजानायबाबो जागौमोन आङो होमब्लासो नोङो सान्थि बे हिनजाव गथायजों रायजो जानो हागौमोन मा बुंदों नोङो मा दाखु मा सोर बुथारनाय बाथ्रा बुंदों मा जादोंमोन नोंहा बाथो बेफोर खोथानि दा जेबो गोनांथि गैला दिम्पल आइ खोनासंनाय मा दिम्पल मा जानायमोन मा दिम्पल आइ बे गथ'खौबो समफालिनो हालालां मा जानाय मा बुङो खोथा मोनसे क्लियारै बुङा आंहालाय मा बिफा फिसा नांज्लायबाय थाथों मोजांसो आंनि थाखाय आंनि थाखायथ' बिसोरो बिफा आरो फिसाजो जेसेबांनो नांज्लायो एसेबांनो आंनि थाखाय मोजां खोथा मानोना बिफा फिसाजो जेसेबांनो नांज्लायगोन एसेबांनो बिसोर सानैनि गेजेराव सैलायैया जोनोम जागोन सानैबो बिफा फिसा सासेया सासेखौ नायनो हायै जागोन आरो बेबायदि जाब्लाथ' मोजाङानो आंहाथ' बेयाव ऐशोआरामनि जिन्दगी आरो फिसासो खांनो फैदों आंनि लामाया थोंजों जानायखौसो लुबैखायो आङो नांजाबाय थाथों बिसोर बेबायदिनो बिफा फिसा जेसेबांनो सोमोन्दोआ मोजाङै थागोन अनलायनाय बांगोन आरो जेसेबांनो सोमोन्दोआ नांज्लाय खमलाय जागोन एसेबांनो सैलायैया बारायगोन स' बेफोरथ' आंनि थाखाय खुसि आरो रंजानायनि खोथा नांज्लायबाय थाथों बेबायदिनो पापाया खेबफ्रोमबो आंखौ सोलायबाय थायो आं जे मा जाना फैदों आं जे मा जादोंमोन बेखौथ' खेबसेबो खबर लायाखै पापा खालि आंखौ रायनो बे हिनजाव गथायखौ जनायनिफ्राय आंखौ बांसिनसो नायनो हायै जादों पापाया सानसे समाव पापाया आंखौ बे न'निफ्राय होखारसो हरगोन खोमा बे हिनजाव गथायनि खोथाखौ खोनासंनानै जेरावबो आंनिल' गोरोन्थि नुयो आंनिल' मिस्टेक नुयो What should I do? मा मावनांगौ दा मा खालायनो बे हिनजावखौ आं बे न'निफ्राय माबायदि होखारहरनो हानो जल्दि माबार मायबा मोनसे खालायथारनांगोन आं नङाब्ला पापाया बे हिनजावनि बाथ्राखौ खोनासं आंखौथ' मेगन थाइसेजोंबो नायनो हानाय नंलायानो आङो बे न'आवबो थानो जायगा होनाय नङा बे हिनजावा आंखौ चाल खालाय प्लेनिं खालाय होखारहरनो नाजागोन मिथिगौ आङो स्टेप मादारफोरा माबायदि जायो बिमा गदाया माबायदि जायो I know everything आंखौ होखारनायनि सिगांनो बे हिनजावखौ बे न'खरनिफ्राय होखारनांगोन आं मायबा मोनसे खालायनांगोन बिसोरनि बे न'खरनि प्रब्लेम थाखायनो आं मा खालायनो फैदोंमोन मायाव फसिनाय थाखौ दिमाग खराब गैया मेरा खर'आसो खासि जाबाय आं मबाइल आरो फैसासो लांनो फैदोंमन रनिनि थाखाय अबाव दं बा मबाइला फैसाबा बेसे दं
पापानि खोथा हिन्जाव गोदान मोननायखाय हिन्जाव गोदाननि अननाय मोनदोंथ' हिन्जाव गोदान मोननायखाय नुदों आंनो पकेट मानि होआ होननानै बाथ्रा बुंबावलायदों पकेट मानि केन्सेल खालामनायनि बाथ्रा बुंबावदों पकेट मानि केन्सेल खालामगोन आंनि मामिनि सम्पत्ति पकेट मानि केन्सेल खालामगोन आंनि हकनिफ्राय आंनि मोननो गोनांनिफ्राय आंखौ रावबो बेबायदि सेख'नो हाया आंनि मोननो गोनाङा आंनिनोखा इट्स अल माइन मा खालायदों मा मानो हस्पिटालनिफ्राय फैलायलांबाय आङो जेबोखौनो लामाखौ नागिरना मोना बायदिसो मोनबाय आं मा खालायनो हांगोन आं डक्टराबो माबा सानथामालासि बुंहरबाय सानदोंमोन दिनैनो हस्पिटालावनो फ्रि जानानै फ्रि खालायना फैनो हागोन होननानै जेबोआनो जायासै माथो मुलिसो जानो हरबावबाय दा मुलियाबो खामानि फैना फैया बिनि उनाव आरो सानब्रै सानबा नायबाव आरो थांबाव समा आजा थांगासिनो आंहा गोसोफोरासो ख्लाब ख्लाब जागासिनो मानोथो बेफोर जाफ्लांनाय रावनिबो सिगाङाव बाथ्राखौ बेखेवनानैबो खिन्थानो हाला लाजिनायजों माबाजोंनो सानखांनानै गिखांनायसो मोनबाय आं मायबा मायबि आयै फैबाय आयै मा जाखो औ आइ फैबाय मा जाखो आयै मायबा जादों नामा मानो मोखां सोम सोम जादों नोङो डाक्टारा मा बुंहरगौ नोंखौ लोमजादों ना मायबा थैफोरनि प्रब्लेम जादों मायबा होनदों नामा मा जादों आयै मानो बेबायदि सोमकेके थादों नोङो अबाव सोमकेके आयै जायाखै जेबो जायाखै एसे मेंबाय गारियाव गाखोबाय नालाय जेबो नङा जेबो जायाखै होनना बुंदों ओरैनो एसे दुरबल बेनिखायनो बिदि जादों होनना बुंदों मा खुगाजों बुंनो आइदैथो आङो उदैयाव गथ' दं होननानै लासै जोङो बुङा बेफोर खोथाखौ खोनानांगौब्ला बेसे लाजिनाय मोनगोन नोंसोर दा ओंखाम जाजोब्बाय आइ नोंसोरो औ आयै जाबाय जोंफोरो नोंसोरनो खुरना दोनदों थाङा ओंखामखौ दे